जोबथेसालिनिफ्राय दिनै सा 35 एनडिएफनि लिडार आरो केडारफोरखौ नैबे क'क्राझार जोबथेसालिसिम लाबोबाय मा फोरमायगोन नंगौ जोंनि बारग' एक्स एनडिएफबि एनआईए केसआव नांनानै थानाय गुवाहाटी सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोना गासै 54 केडार्स दंमोन। दा बे 54नि गेजेराव दिनै जोंनि क'क्राझार जिल्लानि मा होनो जेलावहाय बिथांमोनखौ 35 एनआईए नांनाय बिथांमोनखौ दिनै लाबोबाय। नैबे कर्टआवहाय बिथांमोनखौ हाजिर खालामदों। जों दिनै बेवहाय एक्स एनडिएफबि हिसाबै जोङो जयैनो बयबो लोगो नांनानै बेवहाय लोगो हमफैनाय जादों आरो लोगोसे भिक्टिमाइज फेमिलिफ्रा दिनै बेवहाय 36 बा 35नि फेमिलिफ्रा बेयाव लोगो हमफैदों। दुखुआ बेनो गोबाव सम बिथांमोनहा लोगो मोनलायखाय दिनै बिसोरनि फेमिलिफ्रा एकदमबारे मा होनो इमोसनेल जाजोबदों। थानो हायैबायदि मोनसे परिबेस फैदों। आसा खालामदों सेन्ट्रेल सरकारा आरो आसाम सरकारा आरो लकेल जोंनि सरकारा थाबैनो जोंनि बारग' एक्स एनडिएफबिखौ एकर्डनि दोहौखौ नायनानै एकर्डनि माखासे रेसपन्सिबिलिटिखौ होनानै बे 54 एनआईए केस नांनाय एनडिएफबि सिनियर आरो जुनियर केडार्सफोरखौ थाबैनो दिनै जेबादि जोंनि लकेलाव सफैबाय बेखौ जों मिजिंथिदों थाबैनो बियो गगोन जों मिजिंथिदों आरो आफा इसोरा बिथांमोनखौ थाबैनो गनायनि थाखाय हेल्प खालामदों बेखौ जोङो दिनै मिजिंथिदों। बेजों लोगोसे दिनै जोंनि क'क्राझाराव लाबोनायजों लोगोसे बाक्सा जिल्लायावबो दिनैहाय साब्रैखौ दिनै लाबोदों आरो बिनि उनावहाय 2 तारिख 6 माह नैबे नेक्स्ट मासावहाय आरोबाव नलबारियावहाय 2 लाबोबावनाय जासिगोन आरो बिनि उनावहाय 5 तारिखआव तेजपुराव लांसिगोन आरो बिनि उनावहाय बिश्वनाथ सारियालियावबो आरो बाखि सेन्ट्रेल जेलाव थानाय एनआईए केस नांनाय केडार्सफोरखौ गासैबो जिल्लायाव लांजोबनाय जासिगोन। दा मिजिंथिदों दिनै जिखिनि निजा जिल्लायाव लाबोबाय मोजाङा बेनो जों गोजोननाया बेखौनो मोजां मोनदों जे जोंनि फेमिलिफ्रा गुवाहाटीयाव थांनानै थाखा फैसा गारनांला बेयावनो जों थाइसे थाइनैजों फैनानै जोंनि फेमिलिनि मानसिफ्रा बाव लोगो हमफैनो हासिगोन बेखौ जों गोजोननाय मोनदों। आसा खालामो बे जेलाव थानायजों लोगोसे थाबैनो बे बोसोरावनो जाहाथे बिथांमोननि जाहाथे केसफ्रा जोबनानै उदां अख्राङाव फैयो बेखौनो जोङो बारग' एक्स एनडिएफबिनिफ्राय भारत सरकार मानगोनां नरेन्द्र मदि सारनिसिम आपिल खालामदों। हम मिनिस्टार अमित शाहनिसिम आपिल खालामदों। आसामनि चिफ मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा सारनिसिम आपिल खालामदों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनिसिम जोङो बारग' एक्स एनडिएफबि जानानै भिक्टिमाइज फेमिलि जानानै जाहाथे बिथांमोनखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोगोन बेखिनिखौ जों मिजिंथिनानै गोजोननाय जासिहरदों। थेंक इउ। गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल। अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।